हेल' गाइस नैबे आंनि टट'फाग्ला इउटुब चेनेल आरो बरायहरनाय थाबावलायबाय जोङो नै मासरुम ट्रेनिं होफैदों नालाय बेखौ नायलां ट्रेनिं होगोन जों दा लेखा लागासिनो दङ नै फरिखा बायदि नायबावो नै नाम लिरजेनदों नै दायो ओंखाम जानो थांसै जोङो ओंखाम जाहैनो मोनो ओंखाम मोनजायो ओंखाम जाग्राया ओंखाम Lingui na. Lingui ba? Lingui ba? ओंखाम जाखांनानै जों बाहेरायाव फैबाय नै जोंनि ट्रेनिं लिरनाया नै बेनो मासरुमनि ट्रेनिं नै बेनो मासरुमनि ट्रेनिंआ थैजोब्बाय नै ओरैहाय बे गलाल' दं नै आंबो थैबाय नै नायलांबाय थाजोबजासे आं दा बानायलांबाय थागोन दायो थांनो नागिरबाय जोङो मासरुम ट्रेनिंनिफ्राय ओंखारलांनोसै नै ओंखारबाय गारि मोनसैलाय एबार सहैसिगोन क'क्राझार टु कुसुगाव दाउला बाजार सहैगोन दा नायलांबाय था।